गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। चिरां जिल्लानि बिजनी फानबारियाव 5 मेट्रिक टन सलार गोहोजों सोलिनाय कल्ड स्टरेज एबा गुसु बाख्रि बेखेवदों BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा गुबुन गुबुन बिथिंफोरजों लोगोसे आबाद बिथिंखौ जौगाहोनायनि नोजोरजों बे कल्ड स्टरेज एबा गुसु बाख्रिखौ बेखेवनाय जादों। BTR सरकार आरो नर्थ इस्टार्न रिजनेल एग्रिकालचारेल मार्केटिं कर्परेसन लिमिटेड सुंद'यै नेरामिकजों ज' जानानै बे 5 मेट्रिक टन सलार पावार कल्ड स्टरेजखौ लुफुंनाय जाबाय होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। बिजनी ओनसोलाव गोबां आबाद दिहुननाय जायो आरो बे कल्ड स्टरेजनि मददजोंनो बिजनी ओनसोलनि आबादारिफोरा गोलाव समनि थाखाय आबाद फसलफोरखौ दोनथुमनो हासिगोन होननानै प्रमद बर' बिथाङा बुंथिबावदों। मोनसे गोजोनथाव खौरां 21 बोसोर बैसोनि सुगन्धला औवारिया जाफुंसारदों। गावनि नांथाब नाजानायनि गेजेरजों कक्राझारनि थागिबि सुगन्धला औवारिया इन्टारनेशनेल एयारलाइन इमिरेट्सआव साख्रि मोननो हादों। सुगन्धला औवारिया बे साख्रिनि थाखाय दुबाइआव जयेन जानो थांगासिनो। कसुगाव ओनसोलनि बिफा सहेन्द्र औवारि आरो बिमा बिरला औवारिनि फिसाजो सुगन्धला औवारिया कक्राझार सरकारि फरायसालिमानि जारिमिन बिफानाव 6थि सेमिस्टारनि फरायसुलि। चिरां जिल्लानि बिजनी बरलागाव फोथाराव BTR फार्मार प्रडिउसार अर्गेनाइजेसन सुंद'यै FPO मिट 2024 हाबाफारि खुंफुंदों। BTR सरकारनि बड'फा लाइभलिहुड मिशननि बानजायनायाव BTR FPO मिटखौ खुंफुंनाय जादों। बे हाबाफारियाव BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बाहागो लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर' बिथाङा BTR ओनसोलनि मोन 104 आबादारि दिहुनग्रा आफाद एबा FPOफोरनो 1,50,000 रां आरो सा 22 समबाय एस'सिएटफोरनो 50,000 रांनि चेक गथायनानै होदों। आरोबाव बे हाबाफारियावनो पद्मश्री बान्थानि थाखाय सायख'जानाय चिरां जिल्ला बिजनीनि आबादारि सर्वेश्वर बसुमतारी बिथांखौ मान बावनाय जायो। बाक्सा जिल्लायाव बारग' NDFBफोरा हा सेनानै लानो नाजानायनि गोख्रों अजद होदों। रायजो राजाफोरा बरबरी ओनसोल डनबिलनि हाखौ लानानै बारग' NDFB आरो रायजो राजाफोरनि गेजेराव दावराव-दावसि। गासै सा 9 बारग' NDFB सोद्रोमाफोरनि सायाव हा सेनानै लानो नाजानायनि गोख्रों अजद होदों रायजो राजाफोरा। ओनसोलनि रायजो राजाफोरा अजद दैखांनाय बायदिब्ला बारग' NDFBनि सोद्रोमाफोरा बरबरी ओनसोलनि डनबिलाव गासै 9 बिगा हाखौ गावसोरनि आवथायाव लानो नाजादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 2005 मायथाइयाव बारग' NDFB आरो रायजो राजाफोरनि गेजेराव बे हाखौ लानानै गोरोबथा जादोंमोन, जेराव बर'फोरनि गेजेराव सरकारजों गोरोबथा जायोब्ला NDFBफोरा बे हाखौ नागारनानै थांगोन होननानै गोरोबथायाव लिरनाय दङमोन। नाथाय सरकारजों गोरोबथा जालांनायनि उनावबो दासिमबो बारग' NDFBफोरा बे हाखौ नागारनानै थाङाखै। बेजों लोगोसे बे हायाव न' लुनानैसो थाबाय होननानै रायजोफोरा अजद दैखांदों। बरबरी आन्सलिकनि बेन्दोंआव थानाय रायजो राजाफोरा सावरायमेल लानायनि गेजेरजों बे हाखौ बारग' NDFBफोरनो होनाय जानाय नङा होननानै थांखि लानायखौ मिथिहोयो। नेपालाव बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि 6थि थुनलाइयारि फोरबो। गिबि खेबनि थाखाय नेपालाव बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि खुंगा 6थि थुनलाइयारि हाबाफारि। बर' राव थुनलाइखौ हादरजों लोगोसे गुबुन हादरावबो गोसारहोनांगौनि गोख्रों थांखि सुजुदों बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा। बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि नेपालाव जानो गोनां 6थि थुनलाइयारि हाबाफारियाव गासै सा 120 लाइमोन लिरगिरिफोरा बाहागो लाहैनो बड'लेण्ड गेस्ट हाउसनिफ्राय ओंखारलांबाय। UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारि बिथाङा साफ्रोमबो लाइमोन लिरगिरिफोरखौ साबायखर बावो आरो थुलुंगाखां होना हाबाफारियाव मोजाङै जाफुंसार जानांगौनि थाखाय आर'ज गाबहरो। लकसभा बिसायख'थिनि सिगां बड'लेण्ड मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइखौ थाबैनो होजोबनांगौनि गोख्रों दाबि खालामदों। बाक्सा आरो तामुलपुर जिल्ला मुंख्लं नखरारि आफादा मुंख्लं नखरफोरनि मोननो गोनां राङारि अनसुंथाइखौ लकसभा बिसायख'थिनि सिगां होजोबनांगौनि गोख्रों दाबि खालामदों। आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय नखरफोरा दासिमबो गोबां जेंनाजों भुगिनांदों। नखर सालायनायाव हालाय-हाफाय जानांदों। बैफोर जेंनाफोरखौ मदद खालामनायजों सुस्रांनो सरकारा थाबैनो राहा लानांगौ होननानै दाबि खालामदों। बर'फोरनि सोमावसारनायाव मुंख्लं जालांनायजों BSC, BTC आरो BTR गोरोबथा जालांबाय।
नाथाय दासिमबो गोबां नखरफोरानो सरकारा फोसावना होनाय 5 लाख रांनि अनसुंथाइखौ मोननो हायाखै, जायनि थाखाय गोथौ दुखु मोननाय फोरमायदों बाक्सा आरो तामुलपुर जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादा। रन्जन दैमारि बिथाङा जोबथेसालिनिफ्राय BTR एकर्डनि सानसे सिगांनो उदां जादों। बेनि फोरमानखौ दानि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङानो काजोलगावआव हाजार हाजार रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंदों। रन्जन दैमारि बिथाङाबो BTR एकर्डनि गेजेरजोंनो जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय होननानै इउजि ब्रह्म बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायदोंमोन। नाथाय दिनै रन्जन दैमारि बिथाङा दासिमबो जोबथेसालियाव दङ। बेनि दायनिगिरिया आथिखालाव सरखार सालायनाय UPPL सरखारनि होननानै बिक्रम दैमारि बिथाङा गोख्रों रावजों बुंदों। आथिखालाव BTR ओनसोलाव जाफेरि खोनाफेरि जाथाया जाबाय थायो। इउजि ब्रह्म बिथाङा बुंदोंमोन BTR एकर्डनि गेजेरजोंनो रन्जन दैमारि बिथाङा उदां अख्राङाव फैबाय। बे बाथ्राया दिनै मानो मोगथाङाव जायाखिसै होननानै रायजो राजाफोरखौ इउजि ब्रह्म बिथांनाव सोंथि खालामनो थिनदों। बिक्रम दैमारि बिथाङा थांनाय सानखालि एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया प्रमद बर' बिथांजों लोगोसे गोदान दिल्लीयाव नखर मन्थ्रि अमित शाह बिथांखौ लोगो हमनो थांदोंमोन। नाथाय 3 बोसोर बारलांबाय दिनै खनसेबो BTR एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय गोदान दिल्लीयाव थांनाय खनसेबो नुवाखै। नाथाय दासो बिसायख'थि खाथियाव अमित शाह बिथांखौ लोगो हमनानै मा फोरमायनो सानदों होननानै बिक्रम दैमारि बिथाङा गोख्रों रावजों बुंदों। PM किसान आसनिनि मोननाय रांखौ सरकारनो हरफिननांगोन। आबादारिनि मुं लानानै PM किसान आसनिनि रां लादोंब्ला सरकारनो रांखौ हरफिनजोबनांगोन। पाब्लिक एकाउन्ट कमिटिया माखासे मुंफोर फोसावनानै होदों। सरकारनिफ्राय पेन्सन लाबाय थाखानाय सुबुंफोराबो PM किसाननि सुबिदाखौ लादों। आबादारिनि मुङाव PM किसाननि रां लानायफोरनि सायाव नायबिजिरगासिनो पाब्लिक एकाउन्ट कमिटिया। गोबां सुबुंफोरानो नंखायै आबादारिनि मुङाव बे आसनिनि रांखौ लागासिनो। जुदि PM किसान आसनिखौ सरकारनिफ्राय सुबिदा मोनखानाय सुबुंफोरा आबादारिनि मुङाव लागासिनो, बैसोरनि मुंखौ थाबैनो बोखारनाय जासिगोन आरो गासै रांखौ हरफिनजोबनांगोन होननानै फोसावना होदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।